नोंसोर थाथ' जोबाखै भिडिअ'आ दानो नोंसोर थाथ' जोबाखै भिडिअ'आ दानो दा फैबावगोन मोनबावगोन नोंसोर थाथ' भिडिअ'आ जोबाखै आं टिउनखौ मिलायखांनानै आरो फैफिनबावगोन टिउनआ माने मबाइलाव जोंना दा मबाइलजों रेकर्ड खालामबाय थादो टिउन मिलायखांनानै नुगासिनो हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आंनि बेकग्राउन्ड सादिमारि चेनेल नोंसोर गासैबो बरायनाय थाबाय दिनै मोनसे आनबक्सिं खालामनायदों मा आनबक्सिं खालामनाय नोंसोरथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मिन्थिखाबाय जानांगौ आनबक्सिं खालामखांनायनि उनाव जों नांगोन गिटार नांगोनबा दा जाबाय नैबेनो पार्सेला नायनानै ला मोजाङै बेखौ आनबक्सिं खालामगोन नोंसोर भिडिअ'खौ नायलांजोबबानो जाबाय आरो ना जोबजासिम नायदोसो नै बिसिनोसैयानो आं मा दङ मा गैया नोंसोर नायजोबबानो जाबाय मेन मोनसे पिक मोनफादों नै स्पेक्ट्राम नायना ला मोजाङै ना फकास जायाखैलै मात्र मोनसेल' स्ट्रिं सानैनो मोजाङै नायनानै ला 285 लादो ओमफ्राय बेयाव मा दंबावो बेयावबो एकाउन्ट गैला बेखौ माबोरै खुलियो 6टाबो मोनथारो ना 6टा मोनदों मोनाखै 6टा मोननांगौ र' मोनाबा बोरै जानो दंबावो नै स्पेक्ट्रामा दंबावो आरो नै पिकआ मोनथाम मोनब्रै मोनदों नै दहायनो नै मोनसेया खिन्थु बरिया दे कालारा नाय फकास जायाखै बे मोनसे कालारा मोजां जादों खिन्थु ओमफ्राय आं दा माखौ सालायगोन आं G आरो D खौ सालायगोन 3 आरो 4 खौ सालायगोन बे मोननैया माने जं जाना दंलै नायनाय नैयाव बेखिनियाव जं जाना दङ ओमफ्राय 3 नाम्बार आरो 4 नाम्बारखौ जं जाना दं बेखिनियाव आं मिस खालामबाय दा आंखौ खुलिनोसै बे जाबाय G स्ट्रिं 3 नाम्बार बेखौ सालायनोसै दा G स्ट्रिंआ बोरो इबो E जाबाय थार्ड G स्ट्रिं थार्ड लिरनाय नुदों ना नुनो मोनाखै G स्ट्रिं बेखौ एबार 4 नाम्बारखौ D स्ट्रिं 4 नाम्बारखौ ना 4 नाम्बारखौ चेन्ज खालामसै माया हाबलां बेयावनो हाबलांबाय no हाबबाय नै इनो हाबलांदों सिङाव हाबलांनानै नैयाव मा बिराद डिस्टार्ब जादों खिन्थु हाबलांनानै बहननो बाया मानो बाया थाबनो किबा खेबसे बहननो हायाखैमोन मस्थ' खमाय लादों बिराद गोबाव लादों साला दिगदारलै गिटारनि स्ट्रिंखौ लगायखांजोब्बाय आं दा टिउनखौ मिलायनांगौ आरो ना टिउन मिलायनो थाखाय टिउनारा बेटारि जोबना दङ ओमफ्राय दा मबाइलजोंसो मिलायनांगोन नोंसोर थाथ' भिडिअ'आ जोबाखै आं टिउनखौ मिलायखांनानै आरो फैफिनबावगोन टिउनआ माने मबाइलाव जोंना दा मबाइलजों रेकर्ड खालामबाय थादो टिउन मिलायखांनानै नुगासिनो गाइस गिटारनि टिउनखौ मिलायखांबाय आं दा माने न'आव एसे मोना जाबाय नालाय खोमसि नुयो ओंखायनो बाहेरथिंनिफ्राय एसे लादो खिरखिनि बाहेरावसो लादो मबाइलखौ नाय न'आव उनथिंजा बेफोरबायदि बाहेरावसो लादो मबाइलखौ खिरखिनि बाहेराव खालामनानै गिटारखौ टिउनखौ मिलायखांबाय दाथ' भिडिअ एक्चुअलि जोब्बायानो माने गिटारखौबो एसेबां दामनो रोङा नालाय दामनो रोंनायबा दामनानै खोन्थिसिगौमोन
भिडिअआ बेखिनियानोमोन जोंनि आनबक्सिं भिडिअआ आनबक्सिंबो खालामबाय आरो स्ट्रिंखौबो लागायबाय गिटाराव दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय